Mingko. Sekolah. Sari satu sahabat. Kari mana ini mulai? Hah? Macam ni korang kewobw je. Mas bang duku. Fungau sekarang ni pasti exercise kalang grab ini. Exercise kalang dah hasu ini ane. Sekolah. Sekolah. Oi. Asha. Ada mana ada ni dah. Good morning, Baba. Ada, come, abai. Ayo, angsa. No. Tak lihat ada cuy beda lah banaye. Good morning, deh Baba. Agak je Baba, jai. Jadi. Hwna. Hasu akhir begitu. Ada laba hwnna hasu na. Ni sekarang दै गुदुं gelasसे लोंनायखौनो बेखौनो हाया बेबो दै गुदुङा फ्लाक्सआव फुदुंखानाय रेडि खाबाव बेखौनो हायाबा आरो मा जाबावगोन मिन्थिबाय दे मा मावनानै जागोन नोङो दा बायदियाव बेखौनो हिनजावखौ साख्रि मावनो थोनलायबावो बियो आं साख्रि मावनानै गोजानाव थांबा दिउटियाव थांबा माबा नोंनो सोर मावना होगोन मिन्थिबाय मानो लंफाय लांफालायनांगौ जाखो दोनबाय टेबोलाव दलदनो मालाय गुवाहाटियाव थांसैलाय नोंनिया मा रेडि खालामनांगौ फनखौथ' माबाखाया हरनो मिथिखाया थांबाथाय सहैबाथाय मबाइलखौनो देख्रेबगोनसो आंखौ आरो हरबाबो हमैखौहाय गारि सालायनायावलाय आंबो हरखाया मिथिखायो आंबो गारि सालायनाय टाइमखौ आं मिथिया नामा मानो फिसा आंनाव टेस्ट खालामहैग्रोनोसै बाबाखौलाय खालामैनि माबायदि रिपर्ट मोनो आं ओरैसो होनना बुंगोन सम सम उदै सायो मा जादों नायलाय होननानै बुंगोन होनबा बेखौ लानोसै गस्ला स्पर्टिं लाला थोबाय बेनो थफ्ला जुनाया नायदो गामसा लाबाय गस्ला लाबाय ओमफ्राय दुग्लुंजोब्बाय खयथा लांनांगौलाय सानफेनि गोजाङाथ' गुवाहाटियाव मोनायाव गोजाङो सुइटार माबा मोना जाहैबाय बाव ब्लेंकेट बायदिसिना मोना जोमनो मैया माबायदिखौ गाना बैलाय नुदों थफ्ला जुनाया जेन थाब फैलासो मास मोननैसो ओमफ्राय नै गथ'आ गासिबो गारलाजोबलायबाय मेजाया मेंख'नि फिसाया बुग्लिनानै होखागोन आं बिफा गैयियावहाय थांनो ओंखारबाय नै सिम्फु लांफालायबावसो असला बाय पोस्टी फोन करना ठीक है करेगा नहीं तो आते ही तुम्हारा मोबाइल तोड़ दूंगा मैं सबसे पहले डिजाइन बना रहा है क्रीम लिया है वो KD5 जाओ बाय हाँ
Mami, loमजानाया माबायदि मोनखो? एसे मोजां जाबाय। मालानिफ्राय लोमजाया? दहाय फुंनिफ्रायनो माबा मेंख' थांखांनायनिफ्रायनो ख्रुब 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 मोनदों मोदोमा ओमफ्राय खर'आ बोरैबा मोनदों ओमफ्राय गेस जानाय बायदि गोबाल' मोनदों ओमफ्राय खर'आ सिनदां मादां मोनो आरोना ओमफ्य मोदोमा ख्रुब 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 मोनो लोमजादों मोदोमखौ हाव गोबाना हाबानो दा नोङो मेगिजों साहाजों लोंखाबाय ना मुलि लोंदो मुलि लोंसै एबार बाबाया माला फैगोन माबायदि फैगोन ना मुलि लोंदो दे मा नै दैसा जोंना दुस्थ' बारिया मामिया लोमजादों नालाय बाबायाबो गैया ओंखायनो मामिखौ थुथुनानै दोनबाय ओमफ्राय मामिखौ दै गुसुबो लोंहोआखिसै भिडिअ'बो बानायनो हायाखै मामिया ओंखायनो आं भिडिअ' बानायनानै होदों बाबा बागुरुम्बा हाय लोगोफोर बागुरुम्बा हाय लोगोफोर जानो बेलासि साला बागुरुम्बा मोसाग्रा नोङो बागुरुम्बा सेरे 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 आदै से नै जोंना दैसाया मबाइलाव मा नायदों दैसानि फेभारेट सं बेयो भिडिअ मिट्टु होनलायलायनाय बेखौ दलद नायो दसे ओमफ्राय दसेल' नायगोन आरोना दा ओमफ्राय उल्था पाल्टा खालामसै बेयो मबाइलखौनो सेरलाजोबसै नायदो आं नङा दै नै बेलाय जाजेनबाय नै सेरनाया बेलाय दसेल' नायो नै गारबायबो दे मोसादे बाबा आगाव होन दे मिट्टु जोब्बाय ने बाबा गाना जोब्बाय ने